आराम से आराम से बासायहैनो बा बासिनो हाखाया जाहैदों दहाय जों डिसि अफिसावबो नायबोबाय इलेक्शन कमिशननि आयेनखौहाय प्रमद बर'आ जिहेतु सारा नंखाय फोरमानलाइ होनाय बायदि जाबाय माने होजोबनांगौखौ होजोबाखै गावनिखौ हिन्जावनि नामावहाय इसिबां धोन सम्पति खालामबाय बे 5 बोसोराव बेखौहाय दा बेनि सायावनो हाग्रामा महिलारि साराबो बुंदों जे मा बुंदों आं बेखौ होग्रोगोन बिनि उनावहाय दहाय जोङो मा नायबोदों डिसि अफिसावहाय इलेक्शन कमिशननि माखासे रुलफोरखौबो आं नोंथांमोन एसेबाबो फोरमायगोन। आराम से আজি 2টা বজাৰ ভিতৰত কেছটো হ'ব কক্ৰাঝাৰত একটা আৰু তামুলপুৰত একটা प्रमद बर'नि एगेन्सै जों जेब्ला केस होयो दोनबाय रिसिभ कपि जों लानाय जाबाय। ইলেকশন কমিশনে কি একশন লয় নলয় ইহঁতৰ কথা আইনগতভাৱে আমি একো ক'বলৈ নাযাওঁ কিন্তু হি যদিও কেঞ্চেল নহয় প্ৰমোদ বড়ো এনে হাৰি আছে 2টা সমষ্টিত হা মনোনয়নটো বাতিল হ'ব লাগে ভুলকে দিছে এই যে সম্পত্তিটো গোটেই সম্পত্তিৰ লিষ্টটো হি দিয়া নাই ইয়াত কমপ্লেইন আমি দিবলৈ ওলাইছোঁ দিবই এইটো যদি কেঞ্চেল নহয় আমাৰ কোনো আপত্তি নাই কেঞ্চেল নহ'লেও আমাৰ আপত্তি নাই কিন্তু কেছটো আমি দিমেই আৰু আজি দিব আৰু এই প্ৰমোদ বড়ো হাৰাটো দতমাত হাৰিব আৰু গৈবাৰীটো হাৰিব বাছ আৰাম সে আজি 2টা বজাৰ ভিতৰত কেছটো হ'ব কক্ৰাঝাৰত একটা আৰু তামুলপুৰত একটা ইলেকশন কমিশনে কি একশন লয় নলয় ইহঁতৰ কথা আইনগতভাৱে আমি একো ক'বলৈ নাযাওঁ কিন্তু হি যদিও কেঞ্চেল নহয় প্ৰমোদ বড়ো এনে হাৰি আছে 2টা সমষ্টিত হা মনোনয়নটো বাতিল হ'ব লাগে ভুলকে দিছে এই যে সম্পত্তিটো গোটেই সম্পত্তিৰ লিষ্টটো হি দিয়া নাই ইয়াত কমপ্লেইন আমি দিবলৈ ওলাইছোঁ দিবই এইটো যদি কেঞ্চেল নহয় আমাৰ কোনো আপত্তি নাই কেঞ্চেল নহ'লেও আমাৰ আপত্তি নাই কিন্তু কেছটো আমি দিমেই আৰু আজি দিব আৰু এই প্ৰমোদ বড়ো হাৰাটো দতমাত হাৰিব আৰু গৈবাৰীটো হাৰিব। नोंथांमोना नुनो मोनबाय हाग्रामा महिलारि सारा बुंदों बिनिफ्राय डेन्जारसिना जाहैबाय जोंहा बोराइसा आफादफोर दङ बिटिसिआव दा बोराइसा आफादफोरा अल सिटिजेनफोरा सिनियर सिटिजेन बिथांमोना जै मोनसे खामानिखौ हमबाथाय हमबाय आरो बिदि नांग्रा थाबाथाय बिराद साननो गोनां गिनो गोनां दा इलेक्शन कमिशननि आयेन बायदिब्ला नंखाय फोरमानलाइ फोसावलाय साबमिट खालामनानै गेलेनो जुदि बायसान्स गेलेबायबोब्ला देरहाबायबो देरहाखांनायनि उनावबो डेन्जार दं बेखौ एक्सन लायो इलेक्शन कमिशन इन्डिया आरो कर्टआ बिनि थाखायनो जेरैबायदि नबसरनियाखौहाय फेजेननानै उनाव जोंहा जयन्त सारमोन बायदि एमपि जानो हादों नङाबा एमपि जानो हायामोन फेजेननो हायामोन नाङै नबसरनियाखौबो फेजेनथारदों बिनि एमपिआ दानजादों थिग बेबायदिनो आरो बेथ' सामायन' बिटिसिनि जोंनि नैबे प्रमोद बर' सारमोन बिथांमोना जेनाखि होजोबासै बिनि सायावबो जेनाखि सिनियर सिटिजेनफ्रा दायो इसिबां गोरा थांखि लादों बेखौ बे फुरा एक्सन जागोन देरहाखांनायनि उनावबो दानजाहैगोन आरो बोरैबा नङा फाइनबो बरायनांगोन नैबे लिरनाय रोखा दंजोबखायो दा प्रमोद बर' सारा दा इलेक्शनाथ' खाथिथारसै नालाय बायसान्स नैबे नमिनेसनाथ' उइद्र' जायाबाबो देरहाखाङोब्लाबो देरहाबायोब्लाबो मोननैबो जायगायाव बबेबा नाथाय बियो थाहैनाय नंला बे फोरमान जाबाय रायजोफोर आयेननि बायदि मानो होनब्ला आयेननिफ्राय गोजौसिन रावबो गैया गोबाङा साननो हागौ मा बेफोर मा नाथाय नुलांबाय थागोन नोंथांमोना बे आरोना गाज्रि मोननानै लाब गैया जायफ्रा गावबा गाव पार्टिखौ सापर्ट होग्रा बे लाभ इउ अल।